हाब माथो फिथाइया मोनजोबथारबायलाय। बा नै गोजा गोजा मोनफ्रुजोबथारबाय। एस ओरैबो मोनफ्रुजोब्बाय गासिबो मोनबाय। औ गोजौआवबो दङ मेरलाथार। बिफाङा मेरलाबा मेरला मोनबायमोनलै। जानाय बायदि नुनाया खानानै नै बेगर मानि जानोसो लुबैयो। बेगरा जाजानाय नङालै सोबनांगोनल' बे सानिखौल'। एस मोनफ्रुजोब्बाय। खख'वा फिथाइ लोगोफोर नै चक्लेटबो होनो। बिराद गोमोन गोमोन जाजोब्बाय नै फिथाइया थंसेल' दङ ट्रायलनि थाखाय गायदों आङो। थंनैनिफ्राय थंसेया मोजां थायो मायाखै फिसा फिसा दासो। बेहा मोजां थायदों आरो नै दा ट्रेन्दिं सोलिगासिनो बे आबादा गय बायदि बयबो बिराद गायगासिनो दङ आरो सोरबा सोरबा गायनायनि प्लेनिंआव दङ। थ' जोंना गय गायखायो नालाय गयजों लोगोसे बे मा होनो इन्टार क्रपिं होनो नामा आबादा गय बागान सिङावनो गायो बेखौ। दा बेखौसो सिन्था जायो आङो माने दा बिराद दामाव बायगासिनो बेखौ थाइसेयावनो 50 थाखानिफ्राय 80 थाखा गाहामसिम बायगासिनो दं आरो ओमफ्राय बेगरखौ जिरख'खानायखौ मा होनो 400 थाखानिफ्राय 600 700सिम बायगासिनो आरो दा बिनि जिरख'खानाय बेगरखौ गोथाङैनो दा बेखौसो सिन्था जादों आङो मानि दा जोलैनि समावल' दा गायजेनगासिनो सोरबा सोरबा गायबायानो ओमफ्राय दा सोरबा सोरबा गायनायनि प्लेनिंआवनो दं गोबां फुलि नांगौ जानायलाय माने फुलि दिहुननो थाखायसो दाम जादों नामा दा बे समाव ओमफ्राय उनाव दामफ्रा जागोन ना जाया बेखौ सिन्था जादों आरो दा नोंथांमोना कमेन्ट बुंहरनो हागोन सोरबाफोर मोजाङै मिथियोबा बिनि मार्केटआ फिउचाराव माबायदि जागोन नोंथांमोना बुंनो हायोबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय मिथियोब्ला। गायनाया आंबो गायगोन प्लेनिं दङ दाम जायाबाबो मानि उनाव मार्केटआ मोजां नङाबाबो दानफायनानै बन मोनजानाय बायदि गायगोन आंबो प्लेनिंआव दं मानि बांद्राय खस्थ' खालामा आङो आंनाथ' बे मिसुर नङा दासो फार्स्ट टाइम थायदों देग्लायसो बेखौ जोलै दोनजाया मानि मिसुर नङाबा बिफांखौ जोलै दोननो हाया जायखिजाया बिफांनि फिथाइखौनो बा दालायफोरखौनो ग्राफ्टिंबो खालामनो हाया सेडलिं प्लानबो खालामनो हाया आरो बेखौ आं मोजाङै मिथिगौ दा ओंखायनो आं बेखौ जोलै दोननो हाया बेनिखायनो आं गुबुन मिसुर बिफांनिफ्राय आं लाबोनानैबाबो आं फुलिखौ खालामनानै गायगोन आरो दाथ' जोंना नैबेयाव मेरला फिथाइ दं नै 300 400 थाखासोनि फिथाइ दं बेयाव थाइसेयाव 50 थाखा मोनोब्लाबो बे गयनिफ्राय बांसिन खामायो आरो दाथ' बे थाइगोदानसो नालाय बेनिफ्राय बांसिनबो फिथाइ होनो हागौ आरो उनाव जास्ट आंना बे ट्रायलनि थाखाय गायनायल' ओरै थंसे दङ बियो ओमफ्राय नैबे बे थंसे आरो बे थंसेया थाइयाखै बेहा एसे मोजां थायदों आरो दुनाया जागासिनो नै माबायदि मोनजादों गोथाव लेरख' बायदि लेरख' बायदि बेगरखौनो गारनो मोनलायो गरसे जानोनो आंबो नै चक्लेटआ थेफासो नै बेगरानो थेफासो नै थाइजेननायखायनो थेफादां नै बेगरखौनो गारनो हरनो हायो एखसेम लेरख' मोनामनायाल' एसे बेलेग एखसेम बेगरा जाजानाय नङालै बे बेगरखौनो चक्लेट बानायोनो थेफासो नै गोजा हरलाय गासिबो बिदिनो गोजा मोजां नङा नै थाइगोनानो सेस थेफा गोजा नै चक्लेटानो गैया बेगरासो चक्लेट नालाय थेफा गोजाजोबसो कमेन्ट खालामनो हागोन रायजोफोर बिनि सायाव फिउचाराव माबायदि बिनि मार्केटआ जागोन दा फुलिनि थाखायल'सो दाम ना फिउचारावबो बेबायदिनो दाम जागोन गायनाया मोजां जागोन ना जाया बुरजा गायोबा लस जागोन नामा बिनि सायाव कमेन्ट खालाम रायजोफोर खानायलाय खाबाय नै दुमिया बे साफ्रेनांगोनसोलै साफ्रेलाय औ गोराथार फिथाइया नै खानोनो बिफांनि नालाय बे गल'बा गाज्रि जागोन नामा बिफाङा बिदिनो थाखायो खोमा ओरैबो दंजोबो नै वा थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7
8, 9, 10, 11, 12 हाब बेखौथ' बेगरखौसो चक्लेट जायोनो जोंना थेफाजोबसो ओमफ्राय नै माने फुलिबोथ' जाखाया थेफायालाय बबे फुलि जानो बेलाय दे खाजोबदो बिदिनो बैथिंबो दं नै मोनहागोन ना मोनहायाथाय जि गोजौ दं थाइसे नै 12थासो मोनबाय नै 12था दंना 12थामोन नामा 12थाबाथ' 600 थाखा मोनबायमोन नै 50 थाखाबाबो बेनो